नोंहाबो खानाय सिनजानो फैदों नामाब्रा? हे माथो नोंनि खानाया बेरे बासानि बायदिसोलाय। नोंनिया माथो बै केकटास बिफांनि बायदिसोलाय। आंनियाथ' हाग्रा बायदि जाजोब्बाय र'। खामानि मावनानै सोलाबथाराखैमोन। बिदिबा नों लांथियासो जाबाय नामा? मा लांथिया जालाबायनोलै? आइया दानिसो बुंबायना नोङो नोंनि खानाया हाग्रा बायदि जाजोब्बाय होननानै। आंथ' बेबायदिखौ डिस्कभारि चेनेलावसो नुदोंमोनलै। डिस्कभारिनि अनगा बेलेग चेनेल नाया नामाब्रा नोंलाय? नायोब्रा फेसनफोरखौ नायो आङो। फेसनखौ नायग्राखायनोथ' गेसाव। खानायसो सिनजानो फैदों ना खोथा रायलायनोसो फैदों नोंसोरो बेहाय? बांद्राय दावराव दावसिबाथाय मोजां जाया दे हले आंजों। मेडाम मोजाङै सिनलै आंनि खानायखौ। बे फाग्ला माखानि रायलायनायखौ गोसो दाहो। नोंहालाय माखौ नांजादेरदों? सिनजानो गोसो सिरि सिरि सिनजाबाय था। सिनगासिनो ना आङो। जोबाय बेरिया दासो जोबाय आंखौ। खिथुआव जोखोना खर'आव जोलांखोलै। सिरि था। ओइ मेडाम जोंथ' बेबायदि खोथाखौनो रायलायथाराखैलै। औलै ने बन्दु जोंथ' ओरैनो जों सानैनि खोथासो रायलायदों। मा जाखो मेडाम? आं दहायनो बुंखादोंमोन ना आंखौ रागा दाफोजों होननानै। हे माबायदि सिनखोलै मेडामालाय? बे फाग्ला माखायानो रायलायबाय थानानै साला रोङाबा सिननाङालै नोंबो। दिनैनिफ्राय सिनजाफैथारलालां। खावसे लान्थाथा दा माबोरै थानांगौलै आङो। सिख्लाफ्रा नायफिनबावगोन आंखौ दा। एबारनिफ्राय सिरि सिरि थादो नोंसोरो आरो जाय आगोल सिनजानो थाब फै। हेल' मेडाम आंहा बिराद इमारजेन्सि आंनिखौ सिननानै हरग्रो। ओइ जोंसो आगोल फैदोंलै। आगोल फैनाया आगोल उन फैनाया उन। ओइ सोर सानदों नोंसोरलाय आंखौलाय? सिनजा होग्रोलै फाग्ला थाब जागोन बिनिया। दे सिनजाफैग्रोदो। बे हेलमेटजों ससमाजों खुग्रो आगोल। हेलमेट? बबे हेलमेटखौ खुनो थिनखोब्रा नोंलाय? बेलाय माथो लावदुम दुम हमनानै फैदों नोंलाय? हेलमेट नङालै बियो आंनि खानायानो बिदि उन्दैनिफ्रायनो बिदि। नोंनि खर'आव मोनसेबो गांसो गैया? माखौ हानो आंलाय? माथो बेफोराव फैयोब्ला खानाय रज'यो होननाय खोनादोंमोनब्रा आंलाय। खानायानो दोंसेबो गैखाया होमबालाय बेमारसो बियो। खर'आबो जि गोराखा। बेखायनोथ' आंहा हेलमेट सानबायना। नोंनि खर'जों हेलमेटजों एखे। नोङो सिननो रोङाबा रोङा होनना? माथो मालायफ्रालाय खानाय गैयिखौ मानि सिननानै हरोनोलै? नोंहालाय माथो रोङानो? रोङाबा मानो खुलिदोंलै नोङो बे दखानखौलाय? खर'आव हमनानै संफ्ले जागारगोन दे। बांद्राय जानला मानला लेक्सार होबाय थानो हागौ। खानायफोर सिनो नामाब्रा बेयावलाय? नोङो सिगांग्रो नोंनि खानायाव सोंनानै लाग्रो। नोंनि खानाया सिनजागोन ना सिनजाया? आंथ' बेयाव सिननोनो जिरायनानै दंखायो। हे दामफ्रालाय बेसे बेसे लायोब्रा? खानायल' सिनबाथाय 50 थाखा। दारि हजाबालाय? दारि हजाबा 40 थाखा। खोमानि खानायखौ हजाबालाय? हे फाग्ला 30 थाखा। बिखानि खानायखौ सिनजाबालाय? 20 थाखा बेयाव 20 थाखा। लास्टनिखौ सिनबालाय? नों सिनजानो फैदों ना लेक्सार होनो फैदों बेहाय? गारथारां दिनैबा बे मानसिखौबा। आइदै हा आंनि खर'खौसो गेद्दा खालामबाय। हा दासो आराम मोनबाय। गोदोनायाव दा हमब्रा। नोंखौ दिनै गोदोना सेरनानै बाहेरायाव बहन हरथारगोन आं। लेक्सार होनो फैयोना नोंसोरो? आइदै आब' सरि। दासो मोनदों। दिनैनिफ्राय आं बेबायदि लेक्सार होफैथारलालै। सिनजाबावगोन नोङो? सिनजाला थांसै आं। लान्था थांदो नोङो। मोजां बुंब्रा मा लान्था लुन्था बेलाय? फैदो नोंसोर सानैया थाब सिनजाफैदो। माबालै आब' आंनिया आइया फन हरनानै लिंहरगासिनो आं गाबोन सिनजानोसै। नों सिनजायाबा बै सासेया फैदो फै। माबालै आब' आंबो बोरमानो दै दौबोआखैमोन ना दा लेट जाबाय थांफिननांसिगोन। खालामजोबो फाग्ला माखिया मोजांसो जादों। आंनियाबो खर'आ गाज्रि जाखाबायमोन। लस जाबाय आरोहाय दिनै गासिबो। ओइ मेडाम माबे? मैयाबो खानाय सिनजानो फैखांबाय आङो बाखि। दिनै फैनानै नुफैलायबाय दिनै नगद गाबोन बाखि। माला बाखि सिनजानो मोनगोनलै खानायखौ? ओइ बुरबक बेयो आंनि फाल्लानि नामसो। आंनि फाल्लानि नामासो दिनै नगद गाबोन बाखि। जाम्बा बायदि माहाय बाखि सिनजानो फैबाय थादों नोंलाय? ए बिदिसो। थांफिनसैलां होमबालाय। गाबोन फैबाबो बिदिनो जाफिन थागोन। दिनै नगद गाबोन बाखि। गैयाथाय गैया सिनजाथारलालां खानायखौनो। माबायदि मानसि फैयोहाय?